Say hello. Hello. This is Meenakshi. Where is Meenakshi? Dear. Good morning everyone. Welcome back to the channel. Asa khalama nongthamon moजाङैनो दङ. नै गोकर्णनिफ्राय close to about 40 to 42 kilometers मोनसे waterfall दं बेखौ नायनो फैदों जोङो. बहुत हिली रिजन खायनो एसे टाइम लायो. 43 kilometers. 43 kilometers yes ma. Come. एकदम नै बेबायदि ट्रेक खालामनांगौ. वाटरफल नि नामा जाहैबाय विभूति फल्स. अच्छा. मेन गेट निफ्राय आधा किलोमिटर थाबायखोनांगौ. मेंबाय एकदम जंगल खा हाग्रा गेजेरजों. कोस्टल एरिया बाबो बिराद फरेस्ट लैंड दं बाव. गोकर्णयाथ' एकदम बीच नि सेरावनो बे एसे गोजान जायो. गाबोन गयाव थांसै बेनिफ्राय. थांगा. Sorry. पास में ही पापा. few more meters that's all. हालत खराब जायो. नानिया दिनै थाबायनायखायसो गबाय नङाबा सेस जागौमोन. How's the trek, Meher? How's the trek? Are you able to walk? Yes. Good. Slowly pass. What? It's steep, so be careful. Go. थक गए. फाइनली फल्सआव सफैबायलै नोंथांमोनानो देखायनि आं एकदम गोगोमथार. जुदि गोकर्णयाव फैबाय बायोबा नोंथांमोना बाव फैनो हागोन. नायदो. भिरबो जायो एसे बाव. नायबानो जाबाय नोंथांमोना. फैनानै दुगैफैयोमोन. Before we proceed further, thank you Mama Earth for sending us this. बे जाहैबाय Mama Earth नि फेस सीरम फॉर रेडिएंट स्किन. नोंथांमोनानो देखायनि आं. ओमफ्राय Mama Earth नि जेसेबांबो प्रडाक्ट्सफोर फैयो बे नेचुरल जायो, केमिकल फ्री. ओमफ्राय बिसोर जेसेबांबो प्लास्टिक यूज खालामो बेखौ रिसाइकेल खालामफिनो. बेस्ट पार्ट इज बेसेबांबो अर्डार्सफोर थाङो बिसोरनाव बे कास्टमारनि नामाव फांसे बिफां गायो. प्लस 2025 सिम बिसोर टारगेट लादों कि बिसोर 1 मिलियन ट्रीज प्लान्ट खालामगोन. जुदि नोंथांमोनहा बेखौ ट्राई खालामनो लुगैदोंबा बेखौ नोंथांमोनहा Amazonआव मोनगोन. प्लस Mama Earthनि अफिशियल वेबसाइट एन्ड एपआव मोनगोन. ओमफ्राय नैबे ब्रह्म 2022 कुपन कोडखौ यूज खालामोबा नोंथांमोनहा 20% डिसकाउन्टबो मोनगोन. बे प्रडाक्टनि लिंकआ डिसक्रिप्शनाव दं. नोंथांमोनहा थांनानै चेक आउट खालामनो हागोन. नायखांबायलै. दा नेक्स्ट डेस्टिनेशन दिनैनि याना केव्स थांनो हानो हायाथाय नायनोसै. फर्स्ट लान्च खालामग्रोनोसै. एसे ओंखाम जाहैगोन दिनै. नानिया होख्लायगासिनो दिनै. उन्दैफ्रा बेबायदि थाबायोबा बिमा बिफाया जेबो सिन्था गैया. बाम नांगौबाल' दिगदार जायो बिसोरखौ. दादा को नहीं आता माँ. Slowly.
ओंखाम जाखांनानै याना केबाव थांनांगौमोन दा विभुति फल्सनिफ्राय 11-12 किल'मिटार लामायाबो ओरैबादि गाज्रि मोसौ गारि सालायनाय बादिसो स्पिडा दा मा खालामनो न'आव थांफिनसै बीचाव थांनानै जिरायनोसै दिनैबो Hey no तेरे को जाना था केव्स हैं हाँ कि नहीं हाँ नो फुरायना जाफ्रामाबो थांफिनसै दिनै जाबायलै 4:30 जाबायमोन ओंखाम जानानै ओमफ्राय 5 ना 5:30 बन्द जायो बाव सहैगौमानि बन्द जासिगौमोन ओंखायनो थांनाय जायासै दिनै नायनोसै गाबोनथ' गवा होख्लायलांसै दिनै एसे बीचाव रिलेक्स खालामहैनोसैलाय यही नो बीच में रिलैक्स करेंगे आज ठीक है मुब्बा जरायाव लामाफ्रा मोजां मुब्बा जरायाव ओरैबादि गाज्रि Hey guys, this is Timoy. Say hello. Hello. This is Meenakshi. Where is Meenakshi? Dear Meenakshi, Meenakshi say hi. Meenakshi? Hi. Good. चलो हम लोग के बीच में जा रहे हैं ऐसा कर ऐसा हाँ बीच में जा रहे हैं और यहाँ देखो अच्छा लगा ना वेदर कैसा है वेदर बहुत मस्त है क्या हाँ बहुत मस्त है मस्त सनसेट देखो अच्छा लगा वहाँ देखो चिन्मय के पास हाँ चिन्मय के पास